हारसिं क्लासानो गैला। खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे दुखुनांथाव भिडिअ लानानै फैबावदों रायजोफोर। भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। मैयानि समावहाय जोंनिनो बर' हारिनि सासे मुंदांखा शर्ट मुभि फिल्मावहाय फाव दिन्थिग्रा फेस्ला बानायग्रा जायनि मुङा अनिल नार्जारी, बिथांनि गारिखौहाय माखासे दुथां आखुनि मानसिया ग्लास देफायनानैहाय थांनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेखौ सोर देफायदों बिनि जेबो दासिमबो क्लियारलि मिथिनो मोननाय जायाखै। जानो हागौ सोरबा दुथां आखुनि मानसिया, जानोबो हागौ सिखावमोन, बे सिङाव थानाय बेगखौहाय बियो खावनो नाजादोंमोन जानो हागौ। नाथाय बर'आनो जा हारसायानो जा बेफोरबायदि मानो मावो? जौगाफुबाय थानाय मानसिफोरखौ गाज्रि नोजोरजों मानो नायो? दा बेसेबां दुखुनांथाव। जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनसे नङा मोनसे जाथाया जाफ्लेबाय थायो। गावजों गावबो जायो आरो गुबुन हारिजोंबो जायो। बे सासे जौगाफुबाय थानाय सासे फेस्ला बानायग्रा दाय गैयै मानसि, बिनि गारिखौहाय मानो बुख्रेबनानै थांखो? बेहा मा गोरोन्थि दङमोन रायजोफोर? जोबोद गोरोन्थि जादों बे सासे दाय गैयै मानसिनि गारिखौहाय बेफोरबायदि बुख्रेबनाया। आंनि साननाय बायदिब्ला बेखौहाय सिखाव खावनो थाखाय बे ग्लासखौ अन्थाइजों खुबैफायदों जानो हागौ। आं सानो दायनिगिरिखौहाय थाबैनो हमनो मोनगोन आरो बियो दाय मावनायनि थाखाय साजाखौ मोनथारगोन होननानै। जों मिथिनो मोनदों दायनिगिरिखौ हमनो मोनाखै आरो मिथिया। नोंथांमोनानो खोनासंनानै लादो अनिल नार्जारीया मा फोरमायदों। सोरबा मेगन गोसानो ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय, खुबैनानै गालांबाय। नै फारसे ग्लासानो गैला। गैला नै सोरबा अन्थाइजों खुबैना गालांबाय। बिदिसो जायोलै। सासे सानै एसे एनै जौगानायखौनो जुदि मेगन सानानैहाय नस्थ' खालामनानै धंस' खालामनानै होयोब्ला बेयाव मा गोजोननाय थानो? रायजोफोर, जोङो बयबो नुखाबाय बिथांनि भिडिअखौहाय। आं सानो जुदि बर'आनो बेखौ मावदोंब्ला बै मावग्रानिसिम बे भिडिअआ सहैथारगोन होननानै, जाहाथे बे दुथां आखुनि मानसिया उननि समावहाय बेफोरबायदि मावै बायदि भिडिअखौहाय हाजासे शेयार खालामनानै हो आरो जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे भिडिअखौ बयबो नुनाय बायदि आरो बै दुथां आखुनिसिम बे भिडिअनि रावा नुजाहैनाय बायदि। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जय बर' हारिनि।